मुंख्लं गोसोखां फुटबल बे गेलेनाया दिनै सेथि सेमिफाइनाल गेम बे जागासिनो दङ। बे सेथि सेमिफाइनालाव क'क्राझार बारहुंखा एफसि आरो स्टेट एकाडेमि गुवाहाटी बेनि गेजेराव बादायलायनाया जागासिनो दङ। गाबोनो नैथि सेमिफाइनाल गेमा जागोन ग्रीन लिफ आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि मोनसे टीम लकेल टीम बेनि गेजेराव गेलेनाया जागोन। बेनि उनावहाय 18 तारिखआव जोङो एक्जिबिशन हिसाबै मोनसे लेडिस फुटबल गेम लादों। बेयो क'क्राझार साय आरो सुक्लाय सेरफां एफसिनि गेजेराव 18 अक्ट'खालि गेलेनाया जागोन। फाइनालखौ जोङो 20 अक्ट'बर रबिबार सानखालि खालामनाय जादों। बेखौ बुंनांगोन जे थांनाय बोसोर 2018 मायथाइनिफ्राय जोंनि बे गेलेनाया स्टेट लेभेलाव गेलेनाय होनाय जादों आरो बेखौ थांनाय बारनि बायदिनो देग्लायबो गोजान गोजान आसामनि गेजेराव थानाय टीमफोरखौ हांख्रायनानै गेलेहोनाय जादों आरो बेनि अनगायै जोङो गोदान बेफोरबायदि एसेबां हाबाफारिफोर लानाय जायाखै। फाइनालाव माबाफोर हाबाफारि थागोन नामा? फाइनालाव बेबायदि स्पेसियेलि जा गेमखौ बेखेवजेननाय बेफोरबायदि हाबाफारि लादों। माने फाइनाल सेरेमनि मोसानाय हाबाफारि हारिमुवारि हान्जाफोर लानाय जादों नामा? बेखौ जों बोसोरफ्रोमबो होनाय जायो। अपेनिं आरो फाइनाल गेमाव जों हारिमुवारि दिन्थिफुंनाय बेखौ होनाय जायो। बे समाव आङो गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजानि फारसे खावलायनो सानदों जे जोंहा गाबोनो सेकेन्ड सेमिफाइनाल गेम आरो 18 अक्ट'बराव एक्जिबिशन लेडिस गेलेहोनाय आरो फाइनाल गेलेनायसिम गासै जोंनि ओनसोलनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिफ्राय जोङो मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन होननानै आङो बे समाव आसा खालामदों आरो जोंनि पाब्लिकफोरा लैहोर लैहोर फैनानै हयथ' जोंनि गेमखौ मोनसे जाफुंसार महर होगोन बेखौ आं आसा खालामदों। साबायखर थाबाय। नैबे पानेरि मोनसे हालामाव जोंनि बे पानेरि आन्सलिक एबसुनि आरो पानेरि रिजनेल स्पर्ट एस'सिएशननि दैदेननायाव दिनै थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनदोंमोन। बेवहाय जोंहा अपेनिं हिसाबै जों खालामदोंमोन बारहुंखा आरो कार्बि आंलंमोन। बेयाव जोंहा क'क्राझार क्लाबा गलथामाव देरहालांदोंमोन। दा बेयावहाय जों दिनै मोजां भाबैनो रायजोनि पानेरि हालामनि रायजोफोरनि अननायजों लोगोसे जोंनि मैखोमै नाजानाय एबसुनि मैखोमै नाजानायाव दिनै खेलाया जाफुंबोगासिनो दङ। मैया जोबथा क्वार्टार फाइनाल थांबाय। मैया देरहालांदोंमोन पानेरि रिजनेल स्पर्ट्स आरो लोगोसे बङाइगाव पेप्सि क्लाबमोन। दा बेयाव 3-1 मैया जोंहा पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशना देरहाबाय। दा बेखौ जों गोजोनलायनाय मोन्दों। आं बेखौनो लकेल हिसाबै जोङो दिनैहाय जौगाथायाव जों लाबोनो हायाखै। दिनै बे पानेरि आन्सलिक एबसुनि दैदेननायाव दिनै पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशनखौ जोंबो गोजौ थाखोआव दैथायहरनो थाखाय दिनै गासैबो जोंनि रायजो राजा लोगोसे जोंनि स्पर्ट एस'सिएशना दिनैहाय गोबां नाजाबोनायनि माबायाव दिनै मैया जों फिथाइखौ मोजां मोननो हादों आरो भबिष्यताव जोङो बिसोरखौ जोङो बोरैहाै गोजौआव दैखांहरनो हागोन बिनि थाखाय जों सिन्था सुथा खालामनो थाखाय जों फैगौ जों बे सावरायनाय मेलखालि जों सावरायगोन। जोंनि बिभिन्न जनगोष्ठी जाति बयबो लोगो नांनानै जोङो दिनै 30 तारिखआव जों माखासे सावरायनो जों आखायाव लादों आरो नैबे गेमाव जों दा बर्थमान दिनैनि फार्स्ट जोंहा सेमिफाइनालाव बर्थमान 1 गलाव देरहागासिनो दङ आरो गुवाहाटीया 0 जाना दङ। दा जों दिनैहाय जायखिया जोङो बेखौनो आं लुबैदों जोंनि रायजो राजाफ्रा दिनैहाय माखासे जोंनि खेलानि प्रति दिनैहाय बारा दुंहाव नुनो मोनाखिसै। सिगां जोङो नुनो मोन्दोंमोन, एबार खेबसेयाव जों नुनो मोनासै आरो जोंखौ सहाय जगथायावबो जों रायजोनि बारा मोननो हायाखै होननानै आं एसे दुखु फोरमायनाय जाबाय। नैबे नोंथांमोननि चेनेलजोंनो आं दिनै बे दुखुखौ फोरमायदों
जाहाथे भबिष्यत आरो इयुनाव जाहाथे बिदि दा खालामथों जोंनि रायजो राजा बयबो दोलो बोलो फैनानै जुगदान होनांगौ मदद होनांगौ होनब्लासो जोङो भबिष्यत जोंनि जिथु खेला दुला जोंनि गेलेनायफोरखौ जोङो फिसा-फिसौफोरखौ जोङो गोजौआव दैखांहरनो हागोन आं बेखौनो मिजिंथिदों जाहाथे इयुनाव फैबाय थानाय इयुनाव रायजो राजाफ्रा गासैबो मदद होलायो आं बेखौनो खावलायबाय आरो जोंनि बे खेलाया जाहाथे जोबजासिम आं रायजोफोरखौ खावलायदों बयबो दले बोले फैनानै फैगोननि बे 20 तारिखनि जिथुनिखि जोंहा फाइनाल खेला जागोन बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा दोले बोले फैनानै जाहाथे जोंखौ जोगदान होनानै मदद होफैयो मदद होब्लासो जोङो जौगाथाय लामायाव लाबोनो हागोन आं बेखौनो मिजिंथिदों रायजो राजानिसिम आं खावलायनानै आं बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय।